गेट तो खुला masalah kukur sama cor नाय खोमादों ना मादों इयो नायले नंमारगौसो बे उन्दुनानै दं बे हाबथारगौमोन हुमाले হয় আজি আমি তিনিটা একেলগে ৰুমত আছো মই কৈ আছো কোনোবা খোজ কৰি আছে दा बे पुलिसखौ ले जायगा पुलिस बास खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना बे द'नि ससे भिडिअखौ निस्सय नुनानै बुजिबाय ओमफ्राय एसेबाबो बुजिबाय जानांगौ दा बे जाथाया बे भिडिअआव बहानि सिखाव ओमफ्राय बोरै सिखाव खावनो फैदोंमोन दा थारैनो सिखाव खावनो फैदोंमोन ना मास खालामनो फैदोंमोन नोंथांमोननो गुवारै फोरमायनो थांगासिनो दा बै सिखावा सोरमोन नङा होनबा माने बर'नि न'खराव सिखाव खावनो फैदोंमोन ओमफ्राय माने उन्दुनो गोनां टाइमाव माने बियो गोजौआव गाखोनानै मानसिफोरखौ नायहरदोंमोन नङा होनबा सोर मा खालामदो सोर मा खालामो एसे फानि टाइप बे सिखाव नङा होनबा दा हमजानानै दा बिथाङा दोखो बुजादोंबो दिनैनि दिनाव ओमफ्राय भिडिअआवबो भाइरेल जादों हगारबाय मानसिफोरा ओमफ्राय पुलिस लेंहरनायनि बाथ्रा दं नङा होनबा गोबां बिदिनो खायसे मानसिफोर थायो गाज्रि आखुनि मानसि थायो नङा होनबा बिदिनो सोरबा सिख्ला थानाय जायगायाव थाङो माबा माबि नायनो नङा होनबा बेफोरबायदि थायो ओमफ्राय हिन्जाव मानसिफोरबो दंमोन बिसोरनि न'खराव दा सिखाव खावनोसो फैदोंमोन ना मा एक्जेक्टलि मिथिया आरो जेनेबा माल माथा खावनोसो फैदोंमोन ना फैसा थाखा दा जेखिजाया माने लाइटबो खोमोराखैमोन नालाय उन्दुनाय टाइम जादोंमोन माने खालि दा बे सिखावाथ' हमजाबाय नालाय हमजानानै एसे बुजाबायबो ओमफ्राय बेसेरा मा खालामबावनो उपाय गैला नङा होनबा सिखावसो ना मा आंगा टाइप नङा होनबा ओमफ्राय बिदिनोसै दा जेखिजाया सिखाव खावनो फैदों होननानै हमजाखाबाय नालाय ओमफ्राय दा मा खालामदों मा खालामाखै दा बारा मिथिनो मोनाखै आंबो फुल डिटेल्सै ओमफ्राय जिहेतु सिखावा ओमफ्राय माने हमजाबाय नालाय दा हमजानानै ओमफ्राय गामिनि रायजो राजाफोरजों ओमफ्राय बुजादों एसे ओमफ्राय बुजानानै दा जिहेतु पुलिसनो हरदों हराखै बेफोरखौ मिथिया आरो न ओमफ्राय बे जायगाखौ अबेनि मोजाङै मिथियाखै सोरबाफोर जुदि बे सिखाव अबेनिमोन ओमफ्राय मा खावनो फैमारदोंमोन होनबा इस एक्जेक्टलि माल माथाखौथ' लांनो मोनदिया नालाय ओमफ्राय जेखिजाया हमजाबाय दसे ओमफ्राय जाय बे भिडिअनि बागै एसे मिथिगौ खोन्थाहरबानो जाबाय